माखासे सिखाव मानसिफ्रा बेखौ मानसिफोरनो देखायनानै फैसा बिदों होननानै जों मिथिदों। थांनाय बिसायख'थिफोराव बिपिएफआ 28 नं गसाइगाव बियाबाव कंग्रेस बिपिएफ एआइडिएफआ खौसे बिसायख'थियाव बादायनायनि थाखायसो देरहासारनो हादोंमोन। नाथाय बे बाराव बिथांमोना खौसे गैला। बेखायनो 25,000निबो बांसिन भट मोननानै इउपिपिएल हान्जानि बिजाथिया उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बियाबाव देरहागोन होनना बुङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि बे बाराव उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ आरो कंग्रेस हान्जाया आलादायै बिजाथि होदों। गुबुन फारसे इउपिपिएल आरो बिजेपि हान्जाया जयै बिजाथि दिखांदों। बिनिखायनो इउपिपिएलनि बिजाथिया देरहागोना रोखा होनना प्रमद बर' बिथाङा बुङो। आरोबाव नंखाय बिथांनि राइटिं पेडखौ इनायै बाहायग्राफोरखौ थाबैनो हमनाय जासिगोन होननानैबो बिथाङा फोरमायबावो। इउपिपिएलनि वमेन विंनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ बेवहाय जिरायदों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैदों। इउपिपिएलनि वमेन विंखौ स्ट्रं खालामनायनि थाखाय बिथांमोना माखासे बिथिंखि लादों आरो बेजों लोगोसे फैगौ बिसायख'थियाव आइजोफोरनि जि माखासे मावनांगौ खामानि बिनि सायाव बिथांमोना सावरायदों आरो जोबोद मोनसे मोजां सावरायनाय जादों। इउपिपिएलनि आइजो गांखंआ फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय माखासे थांखि लादों आरो बेफोर थांखिफोरखौ गासैबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो बिटिआर सरकारनिफ्रायबो बिथांमोननि एजेन्डाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो अराय सम सांग्रां जागोन। सार, नैबे 28 नं गसाइगाव बियाबाव गोबां गोख्रों दोलोफ्रा जेरै कंग्रेस बिपिएफआबो बिजाथि फसंदों। बे समाव इउपिपिएल दोलोजों माबायदि कन्टेस्ट? इउपिपिएल आरो बिजेपि जाय बिजाथिखौ फसंदों बे बिजाथियानो देरहागोन। मानोना थांनाय इलेक्सनफ्राव बिथांमोना खौसे जानानैबो देरहानो हायाखैमोन। दा ओंखायनो नैबे इलेक्सनाव जे इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि बे जे जोङो ज' जानानै खामानि मावदों बे दोलोआनो देरहागोन। बेयाव खुनु सन्देह गैया। थांनाय खेबसेयाव एइउडिएफ कंग्रेस बिपिएफ लोगो नांदोंमोन। बेवहायसो बिथांमोना 10,000 भट बारा मोनदोंमोन। नाथाय दा बिथांमोना हारसिं जाबाय आरो बिपिएफआ आगोलनि अबस्थायाव गैला। नंखायनो बियो कमप्लिटलि चेन्ज जागोन आरो सोलायगोन आरो एबार जोंनि बिजाथियानो जेरैखि जाया देरहागोन। बेसेबांसो रोजा भट बांसिन मोननानै देरहागोन? खमसे खम 25,000 बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन। सार, नुनो मोनदों सारनि जे राइटिं पेड बे राइटिं पेडजों माने माखासे एलिगेसन खामानि मावदों बिनि खोनादों। माखासे सिखाव मानसिफ्रा एबा बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बेखौ खालामदों। जों केस होदों बिनि सायाव जे खावनानै नङा, बेयो गाव प्रिन्ट खालामनानै लादों, डुप्लिकेट प्रिन्ट खालामनानै बेखौ मानसिफोरनो देखायनानै फैसा बिदों होननानै जों मिथिदों। जों लोगो लोगो बिनि सायाव एफआइआर होदों आरो बियो खम समनि गेजेरावनो बियो एरेस्ट जागोन। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।